बिटिसि जाफिननायनि मांथि दङ जेराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन होननानै मोनसे एकर्ड जाखाबाय दा बिनि उनाव बिटिसि होननायनिथ' जेबो खोथा गैया दा बिटिसिया जाबाय मा लेजिस्लेटिभ एसेम्बलिखौ बुङो जेरै आसामाव आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि बिटिआरआवबो बड'लेण्ड टेरिटरियेल लेजिस्लेटिभ एसेम्बलि होननानै बुङो एसेम्बलि जिहेतु जोंहा दङ बे एसेम्बलिखौ जोङो बिटिसि होनना बुङो आरो जोंनि ओनसोलखौ जोङो बिटिआर दा बेयाव बिटिसि जाफिननाय होननायनि जेबो खोथा गैया दा बिटिसि जायोबाथ' बे रिग्रेटसो बिथाङा बिटिसिनि चिफ जागोन मिन्स मा that means बे बिटिआर एकर्डनि एगेन्स्ट बिटिआर एकर्डनि एगेन्स्टब्ला बे सनितपुर बिश्वनाथ बे ओनसोलनि हाबनाय गामिखौ तारमाने बिथाङा सोजानो लुबैयो दा बेसो मिन खालामो दा बेखायनो बिटिसि जाफिननायनि जेबो खोथा गैया बिटिआरानो दुलाराय ब्रह्म धोरोम फरायसालिमा कमिटि बिथांमोनना जोबोद मोनसे मोजां हाबाफारि नैबे गहपुरनि दैमालुआव खुंदों आयदाया जाहैबाय स्ट्रेस मेनेजमेन्ट थ्रु ब्रह्म धर्म जोंनि सुबुङा दिनैनि थासारियाव गोबां नारसिनथायाव मेलेमनि जेंना एबा गोसोनि जेंनायाव गोग्लैयो दा बेखौ धोरोमनि गेजेरजों बोरै मेनेजमेन्ट खालामनो हायो आध्यात्मिक चिन्ताजों बोरै लांनो हायो बिनि सायाव मोनसे मोजां हाबाफारि बिथांमोना खुंदों आं सानदों बिनि गेजेरजों जोंनि दा गोबां लाइमोननिफ्राय लानानै गोबां जोंहा बैसो जानाय सुबुङाबो माब्लाबा गावनि जिउआव बेबायदि माखासे खैफोद फैनायफ्रा एसेबाबो रिलिफ मोनगोन आं बेखौ सानो दिनै जोबोद मोनसे मोजां हाबाफारि जादों आरो आं बेवहाय आलासि महरै बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आं नैबे गहपुर ओनसोलनि जायफोर बर' गामिया जोंनि बिटिआरआव थिसनजाबाय आरोबाव बिथांमोनखौ अदालगुरिनि गुबुन गुबुन बिटिसि समस्तियाव फैबाय थानाय बिटिसिनि इलेक्सनाव भट होनायनि जि मोन्थाय होबाय बा बिनि थाखाय आं बिथांमोननो आंनिफ्राय गोसो सिंनिफ्राय हामलायथि जासिदों जिहेतु जोंहा बिटिआर सुक्ति बायदियै बे गामिफोरा बिटिआरआव हाबनो गोनां आरो बेखौ बिटिआरनि सुक्ति बायदियै मावफुंबाय आरो मावफुंनायजों लोगोसे बिथांमोना सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिटिसिनि बिसायख'थियावबो बिथांमोना भट होनायनि राइटखौबो मोनबाय बा मोन्थायखौबो मोनबाय दा बेनि गेजेरजों बे ओनसोलनि जिखिना जौगायै माखासे माने खामानि मावनो गोनां दङ लामा हान्था मेला गुबुन गुबुन बिथिङाव दा बेखौ फैबाय थानाय समाव बे ओनसोलाव जोङो मावनायनि खाबुखौ मोनगोन आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो सरकारनिफ्राय बे खाबुखौ लानो हागोन दा बेखायनो बिथांमोननि जोंनि बिटिआरआव हाबनाय आरो समस्तियाव हाबनानै भट थुनो मोननाय बेयो बेसेबां गोलावनि सिमां आरो मिजिंमोन बे जाफुंनायनि लामायाव एबा जाफुंबाय होननानै आं बुंगोन बेखौ जोङो सावरायलायनानै जिहेतु जोंहा मुंख्लं न'खर एबा मुंख्लङा जोबोद बुरजा दा बेखायनो जों फार्स्ट स्टेज हिसाबै बिथांमोना 3 लाखखौ होग्रोनाय जादों 5 लाख दङमोनब्लाबो जोङो बेखौ बोखावनानै 3 लाखै होनाय जादों आरो माखासेखौ जों उनाव होगासिनो दङ दा जोंनिफ्राय 5 लाखखौनो मोनगोन बिथांमोना खिन्थु 3 लाखै जों होजेननाय जाहैदों आरो 3 लाख होनायाव जोंहा गोबां मानसिनो होनो हादों आरो जों सेकेन्ड किस्ति एबा सेकेन्ड स्टेपाव बिथांमोननो बे 2 लाखखौनो होनाय जाहैगोन थांखि लानाय जादों दा बे इलेकसन जासिगोन खारन जोंहा फान्ड एक्सटेनसन अर्डार मोनसे ओंखारदों बेवहाय जिहेतु बिनि टेन्डारनिफ्राय लानानै बायदिसिना प्रसेसा सोलिबाय थादों बियो थाबैनो जागोन खारन बेखौ एसअपिडिल' नङा जोंहा गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट दङ बर' एकर्ड इमप्लिमेन्टेसन दङ जोंहा आइबिए होनना बुङो जायखौ इमप्लिमेन्टेसन अफ बर' एकर्ड बिनि गोबां इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बेबायदि माखासे जोंहा फान्ड दङ बे फान्डनिफ्राय बे इनफ्रास्ट्राक्चारखौ जोङो बानायनाय जागोन बे थाबैनो बानायजागोन 100% बिथांमोननि पोलिं स्टेसननिफ्राय लानानै बिथांमोननि इलेक्टरेल रल गासिबो प्रसेसा सोलिगासिनो दङ ओमफ्राय जाबाय दा बेखायनो गासिबो मोनगोन बर'नि इन्टेलेक्सुवेला खावलायनाया जोबोद मोजां जादों जिहेतु जोङो खोब खम सुबुं सानखो थानाय हारि
दा बे हारियावनो जुदि जोङो फिसा फिसा जोङो गावस्रायोब्ला जोंनि जि थांखि जोंनि जि मोन्थाय बेखौ जोङो खोमानानै लानो गोनां जागोन राजनैतिक भाबै। दा बेखायनो इन्टेलेक्सुयेल बिथांमोना बा गुबुन गुबुन जोंनि माहारियारि आफादफोरा जोंखौ खौसे जानो खावलायदों। बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया, बयबो गोरोबनानै खौसे जानो थाखाय जों रेडि। Sir, नैरोजा मायथाइयावनो माइदांस्रियाव रातु ब्रह्म सारा मिलिटारिनि रिसर्टनि दाबसिना होदोंमोन। बेखौ जुदि एसे मावफुंलायनो दा बेखौ बिथांनि खोथा, बिथाङा बोरै स्टेप लादो आंनियाव बेयो इनफरमेसन गैया। Sir, आरो मोनसे खोथा बुंनो नागिरदों सारा, जुदि बिटिसि जायोब्ला गाव सिट जागोन आरो बिटिआर जायोब्ला प्रमद बर' बिथाङा सिट जागोन होननानै बिथांमोना बिटिसि जाफिननायनि मा ओंथि दङ? जेराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन होननानै मोनसे एकर्ड जाखाबाय। दा बिनि उनाव बिटिसि होननायनिथ' जेबो खोथा गैया। दा बिटिसिया जाबाय मा लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिखौ बुङो। जेरै आसामाव आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि, बिटिआरआवबो बड'लेण्ड टेरिटरियेल लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि होननानै बुङो। एसेम्ब्लि जिहेतु जोंहा दङ, बे एसेम्ब्लिखौ जोङो बिटिसि होनना बुङो आरो जोंनि ओनसोलखौ जोङो बिटिआर। दा बेयाव बिटिसि जाफिननाय होननायनि जेबो खोथा गैया। दा बिटिसि जायोबाथ' बे रिग्रेटसो। बिथाङा बिटिसिनि चिफ जागोन मिन्स मा? That means बे बिटिआर एकर्डनि एगेन्स्ट, बिटिआर एकर्डनि एगेन्स्टब्ला बे सनितपुर बिश्वनाथ बे ओनसोलनि हाबनाय गामिखौ थारमाने बिथाङा सोजानो लुबैयाखै। दा बेसो मिन खालामो। दा बेखायनो बिटिसि जाफिननायनि जेबो खोथा गैया, बिटिआरआ बिटिआरआनो। बिटिआर एकर्डआ 5 बोसोर जानो थांगासिनो दं। बेवहाय लिरनाय दंमोन जे 8टा समस्ति गाहाम, नाथाय दिनैसिम जोङो मोनसेबो समस्ति बानायनाय नङा। बेवहाय बेनि डिलिमिटेसना जागोन, खारन मोनसे एकर्डआ 100% इमप्लिमेन्ट जानो थाखाय गोबां सम नांगौ। दिनैबो भारतआव गोबां एकर्ड जानाय दङ, आसामावबो गोबां एकर्ड जानाय नजिर दङ। 1986आव 85आव आसाम एकर्ड जादों। आसाम एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया इमप्लिमेन्ट जाजोबाखै। दा जोंनियाबो 5 बोसोर जानाय बे एकर्डआव गासिबो जाजोबाखै। बिटिसि सुक्तिनि एकर्डफ्राबो दासिमबो जाफुंजोबाखै। दा बेखायनो एसे सम लागोन। दा दिनै डिलिमिटेसन जास्लाबाखैब्लाबो दा बे इलेक्सना जिहेतु खाथियाव सफैथारबाय, दा बेखायनो जिखिना 91 खान गामि हाबबाय बिथांमोनखौ बिटिआरनि समस्तियाव सोनानैनो सुबिदाफोरखौ होनायनि थाखाय बेबस्था लानाय जादों। आरो इलेक्सननि उनाव डिलिमिटेसना जायोब्ला गोदान समस्ति दानायाबो जागोन, जिल्लायाबो जागोन। आं खावलायगोन, जिहेतु गोलाव बोसोर सोमावसारनायनि उनाव गोबां बोसोर नेनायनि उनाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरा गावनि रायजो गावनि खुंथायाव हाबनायनि खाबुखौ मोनबाय आरो बे खाबुखौ आबुङै लानो थाखाय प्रमद बर' दैदेननाय जोंनि सरकार बेखौ लाखिफिननो थाखाय बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाखौ मावफुंनो थाखाय